বোম বাৰুদ যিয়ে নাহক কিয়, যি সময়লৈকে বড়োলেণ্ডৰ সৃষ্টি নহয় সেই সময়লৈকে সংগ্ৰাম কৰি যোৱাৰ কাৰণে আজি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'বলৈ ওলাইছো। মোৰ লগত ইয়াতে সমবেত সকলো ৰাইজে আজি ইয়াতে প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'ব, আমি এইটো পাঠ কৰিম। आङो बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय आरो आंजों समान समान बुंफालांनांगोन। ओरैनो नङा रायजोफोर, रोजा रोजा बर' फिसाफोरनि थै गोलोमदैजों बर' हारिया थांना थादों, संग्रामजों थांनानै थादों। बेयो गेलेनायनि बाथ्रा नङा, बेयो थांनानै थानायनि बाथ्रा, मोनथायनि बाथ्रा, थांनानै थानायनि बाथ्रा। आङो समायखिराखौ दिनै बुंबाय, नोंथांमोना बेखौ फरायलां, आं बुंनाय लोगो लोगोनो बुंलांनांगोन। प्रथमते মই কৈছো আজিৰ এই দিনটো 2 মাৰ্চ যেতিয়ালৈকে বড়োলেণ্ড নহয় এইটো বড়োলেণ্ড দাবী দিৱস হিচাপে আমি পালন কৰি যাম। বড়ো ৰাইজে, বড়ো জনসাধাৰণে, প্ৰত্যেকটো বড়ো ফেমিলিয়ে আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই এই 2 মাৰ্চটো আমি সদায় এইটো স্মৰণ কৰি যাম। आं बयखौबो बुंफानो खावलायबाय, दिनै 2 मार्च बुरलुंबुथुरनि सेराव थानाय आमिनगावनि गेवलां फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एबसुनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बर'नि मुंख्लं 1134 भुमखायाव जिनाहारि जानांनाय आइजोफोर, लोगोसे सान, हा आरो दै, बार गासैखौबो साखि दोननानै 25 बोसोर उनाव बर' फिसाफ्रा फिन समाय लाफिनबाय। जा समसिम बड'लेण्ड मोना थांना थानो, राजखान्थि मोन्थायखौ मोना, हानि मोन्थायखौ मोना, सुबुं मोन्थायखौ मोना, जों सोमावसारनांगोन। सिलाय बारुद गासैखौबो नेवसिनानै जों दावगालांगोन। जय बर' हारिनो, जय बर' हारिनो, जय बर' हारिनो। गोजोन्थों। आं नोंथांमोनखौ जिरायनो खावलायफिनबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै एसे आगोलाव बर'फोरनि जारिमिननि बागै जोंनि बोसोनगिरि रोंगोरा नार्जारी आरो बिथां मनालिसा दैमारिया जोबोद मोजाङै फोरमायलांबाय। गोदो गोदायनि बाथ्राखौ, जारिमिनखौ जोङो बावलांनो मोननाय नङा। बर'फ्रा बे हानि फिसा। जारिमिना दिनै बुङो, जिसु ख्रिस्टआ जोनोम जानायनि 5000 बोसोर सिगांनिफ्रायनो जों बेवहाय दङमोन। विष्णु राभाया बिथांनि लेखायाव लिरदों, मोनसे समाव बर'नि रायजोआ दानि बे प्रागज्योतिषपुर दिसपुरनिफ्राय जागायनायब्ला सानजाहा 6 मास, खोलाहा 6 मास, सोनाबहा 6 मास आरो साहा 6 मास लायोमोननो बर'फोरनि रायजोखौ बारनो। दिनै बे रायजोखौ गाग्लोबफैनानै, बे रायजोआव हाबफैनानै दिनै जोबोद गोरलै आदबजों रायजो जाग्रा, बयखौबो अनग्रा, बयखौबो मान होग्रा बे बर' माहारिखौ दिनै सोलो बोलो आरो मेलेम बाहायनानै जोंनि अस्तित्वखौ सेसमेस खालामनायनि दिनै षड़यन्त्र खालामदों। आरो बेनि थाखायनो आं धन्यबाद जासियो दिनै बै समाव दुलाराय बर'खौ जोनोम होनाय बै समनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आं धन्यबाद जासियो। बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनाय बै समनि सनाराम थावजेन जयभद्र हागजेरमोनखौ, बिथांमोना थि समावनो बर'नि आफाद, माहारियारि आफादफोरखौ जोनोम होनानै बर'नि गेजेराव सांग्रांथि लाबोआमोनब्ला दिनै बर' हारिया धंस जाबायमोन। दिनै जों जि देशआव रायजो जादों, बे देशआ मोनसे गणतान्त्रिक देश, रिपाब्लिक। बेयो ससियलिस्ट। बे देशआ जाबाय सेकुलार। बे देशआव जोङो रायजो जादों। আজি এই ভাৰতবৰ্ষ বিশ্বৰ মানুহে চবে কয় সৰ্ববৃহৎ গণতন্ত্ৰ, সৰ্ববৃহৎ গণতন্ত্ৰ। ইয়াত ৰাইজে ৰাজা, ইয়াত প্লুৰেল
পাৰে বিভিন্ন জনগোষ্ঠী বিভিন্ন সংস্কৃতি বিভিন্ন ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী লোকে ইয়াতে বসবাস কৰিব পাৰে ইয়াত সমান অধিকাৰ সবে পাব লাগিব সকলো ভাষাৰ ইয়াৰ স্থান আছে সকলো সংস্কৃতিৰ ইয়াত স্থান আছে কিন্তু কাৰ্যকাৰী কি কৰিলে স্বাধীনতাৰ ৬৫ বছৰত কাৰ্যকাৰী কি কৰিলে যোনে উন্নত সি উন্নতই হৈ থাকিল আৰু যোনে যাৰ ভাষা সংস্কৃতি উন্নত নহল সেইটো সদায় ডমিনেট কৰি ৰাখিলে সাংবিধানিক অধিকাৰ সাংবিধানিক সুবিধাটো লৈ পেলাই আজি চিষ্টেমৰ সুবিধাটো লৈ পেলাই তেখেতসকলে আমাক সদায় দমন কৰি ৰাখিলে আন্দোলন কেনেকা হয় বিদ্ৰোহ কেনেকা হয় ৰিভলিউচন কেনেকা হয় আজি বিশ্বৰ মানুহে জানে যেতিয়া কোনোবা এটা জনগোষ্ঠী কোনোবা এজন মানুহ কোনোবা এটা ৰাইজ কোনোবা এটা দেশৰ ওপৰত অন্যায় অবিচাৰ হয় সাপ্ৰেশন অপাৰেশন ডমিনেশন এক্সপ্লইটেশন ডিসক্রিমিনেশন হয় তেতিয়া বিপ্লৱ হয় তেতিয়া বিদ্ৰোহ হয় যেতিয়া ব্ৰিটিছে আহি